सानखौ आं जोबोद मोनसे गोथार सान हिसाबै आं बुंनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला आसामाव माखासे जे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेनि गेजेराव 28 नं गसाइगाव समस्थियाबो मोनसे आरो दिनै जोंनि इउपिपिएल दोलोजों लोगोसे जोङो जे एलायन्स माखासे दोलोफोर दङ गासै खौसे सावरायनानै दिनै बिथांमोना आंखौ बिजाथि हिसाबै सायख'बाय बिनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आङो लोगोसेयैनो बे जेनाखि गिदिर हाबाफारि बिजाथि हिसाबै सायख'नाय बेवहाय आं भाग लानानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' बिथाङा बे खामानिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय आं बिथांनिसिम गोजोननाय जासिदों लोगोसेयैनो जोंनि दोलोनि जेसेबां गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोननिसिमबो आं गोजोननाय जासिदों आरो लोगोसेयैनो जिहेतुके जोङो आसाम आरो बिटिआरआव बिजेपि इउपिपिएल एजिपि आरो बिटिआरआव जिएसपि ज' मोनब्रै दोलोजों जोङो सरकार सालायगासिनो दं बेनिखायनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो आं गोजोननाय जासिदों जिहेतुके बिथांमोना जयै खौसे सावरायनानै जोंनि बे गसाइगाव समस्थिखौ इउपिपिएलनो हगारनाय जादों आरो बे हगारनाय लेखा दिनै जोङो बिजाथि मोननो हादों बेनिखायनो आं बिथांमोननिसिम गोजोननायखौ जासिदों आरो जोंनि साफ्रोमबो सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि लेभेलसिम जेसेबां जोंनि दोलोनि वर्कर्सफोर दङ बिथांमोननिसिमबो आं गोजोननाय जासिदों आरो लोगोसेयै बिजेपिनि वर्कर्सफोर जिएसपिनि वर्कर्सफोर आरो एजिपिनि वर्कर्सफोरनोबो आं गोजोननायखौ जासिदों साफ्रोमनिबो जोंनि गोसो गोरोबनायजों जिहेतुके बे खामानिखौ मावनो हादों आरो लोगोसेयैनो जोंनि 28 नम्बर समस्थियाव थानाय साफ्रोमबो मानिजाथाव रायजो राजानिसिम आङो गोजोननायखौ जासिदों गतिके बिथांमोननि हेफाजाब नङाबा जिहेतुके जोङो जोंनि खामानिखौ साक्सेस खालामनो हाया फैबाय थानाय समाव बिथांमोना निश्चय जोंनो एबा जोंखौ हेफाजाब होनानै खामानि मावगोन आरो जों मिजिंथिदों रायजो राजाफोरनि हेफाजाब मददजोंहाय जोङो निश्चय फैबाय थानाय जे उपनिर्बाचन 30 तारिखआव जिहेतुके बे जागोन गतिके बे उफ्रा बिसायख'थियावहाय जोंहा देरहागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ मानो होननानै बुङोबा दा आसामावबो आरो बिटिआरआवबो जिहेतुके जोंनि इउपिपिएल दोला एलायन्स सरकार हिसाबै जोङो सामलायगासिनो दङ दा बे खेत्रआव दस्रा दोलोफ्रा बेवहाय बाहागो लाबाबो निश्चय रायजो राजाफ्रा दस्रा दोलो फारसे थांनाय नङा सरकार दोलोजों जाया दङ बेजोंनो जिहेतुके रायजो राजाफ्रा थानानै खामानि मावगोन बेनिखायनो आं सानो आंखौ देरहाहोनायाव रायजो राजाफ्रा मदद खालामगोन आरो निश्चय बिथांमोना देरहागोन।